सासे जोंनियाव सास्नि एमएलए दङ। बे सास्नि एमएलएनि सासे एमएलए खौ दिनै मैया जोङो जोंनि पार्टिया डिसिसन लाबाय, बिथांखौ सिलेक्ट खालामबाय। जोंनि पार्टिनिफ्राय मोनसे मोजां टाइम लानानै दिनैनि गेजेरावनो डिक्लारेसन खालामनायनि बाथ्रा दङ। गतिके बिनि सिगां आं जेबो बुंनाय जानाय नङा, खिन्थु जोंना फाइनेल जाबाय। सासे मैखोम स्ट्रं जोंनि पार्टिनिनो सासे लिडार एमएलए दिनै एमपि महरै इउपिपिएल दोलोनि जानानै एनडिएनि जानानै बेवहाय इलेक्सन गेलेगोन। क'क्राझारनि जागोन ना चिरांनि जागोन? जोंना क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुरनि खोथा गैया, सासे एमएलए जागोन। सासे जोंनियाव सास्नि एमएलए दङ। बे सास्नि एमएलएनि सासे एमएलए खौ दिनै मैया जोङो जोंनि पार्टिया डिसिसन लाबाय, बिथांखौ सिलेक्ट खालामबाय। जोंनि पार्टिनिफ्राय मोनसे मोजां टाइम लानानै दिनैनि गेजेरावनो डिक्लारेसन खालामनायनि बाथ्रा दङ। गतिके बिनि सिगां आं जेबो बुंनाय जानाय नङा, खिन्थु जोंना फाइनेल जाबाय। सासे मैखोम स्ट्रं जोंनि पार्टिनिनो सासे लिडार एमएलए दिनै एमपि महरै इउपिपिएल दोलोनि जानानै एनडिएनि जानानै बेवहाय इलेक्सन गेलेगोन। क'क्राझारनि जागोन ना चिरांनि जागोन? जोंना क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुरनि खोथा गैया, सासे एमएलए जागोन। सासे जोंनियाव सास्नि एमएलए दङ। बे सास्नि एमएलएनि सासे एमएलए खौ दिनै मैया जोङो जोंनि पार्टिया डिसिसन लाबाय, बिथांखौ सिलेक्ट खालामबाय। जोंनि पार्टिनिफ्राय मोनसे मोजां टाइम लानानै दिनैनि गेजेरावनो डिक्लारेसन खालामनायनि बाथ्रा दङ। गतिके बिनि सिगां आं जेबो बुंनाय जानाय नङा, खिन्थु जोंना फाइनेल जाबाय। सासे मैखोम स्ट्रं जोंनि पार्टिनिनो सासे लिडार एमएलए दिनै एमपि महरै इउपिपिएल दोलोनि जानानै एनडिएनि जानानै बेवहाय इलेक्सन गेलेगोन। क'क्राझारनि जागोन ना चिरांनि जागोन? जोंना क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुरनि खोथा गैया, सासे एमएलए जागोन।